आइ आफामोन रायजो राजामोन अनना होयो बुजानो गिनानै माबोरै खालायजानो गिनानै बियो गिबाय थोथोर गिबाय आरोना रायजोबो जाहाथे बेखौ जेबो दा खालामसै आरो अननानै प्लिज गथ' गथाय दं आंहाबो फिसा साथाम दङ गथ' गथाय दं। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दाख्लै जाफ्लेबाय थानाय भाइरेल भिडिअनि सायाव बे भिडिअखौ आं लानानै फैदों आरोखि ना। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा रन्जय ब्रह्म नङा होमबा लोगोफोर। रन्जय ब्रह्मआ दा दायखौ मावनानै गिनानैहाय दस्रायाव खारनानै दं आरोखि दै लोगोफोर, दस्रायाव खारलांनानै दङ। ओमफ्राय दा बिनि हिन्जावा रन्जय ब्रह्मनि हिन्जावा आरोखि ना, दा फिसायखौहाय गोबां खस्थ' होजानो गिनानै बा हमजानो गिनानै आरोखि ना निमाहा बिनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोखि दै लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन, आं देखायलांगासिनो दङ रन्जय ब्रह्मनि हिन्जावा मा बुंदों आरो रन्जय ब्रह्मनि हिन्जाव बुंनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो, बिनि बुंनाया बेसेबां सैथो दं आरो बिनि बुंनाया बेसेबां गनायथि दङ, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि दै लोगोफोर। दा आं देखायलांनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो, बुजिदो, कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि दै। होमबा आं भिडिअखौ देखायलांनि, नायलांदो। खुलुमबाय रायजो आइ आफामोन, गिबियावनो जाहाथे आंनि हौवाखौ जा जिथिया नोंसोरो दा बारा नुगासिनो दङ बियोहाय सिगांनिसोमोन आरोना। माने मुलि फानबाय थानायावहाय ज' लोगो जानानै ज' थानानै बिसोरो मुलि फानबाय थादोंमोन नालाय, बेबो बारा गोबाव जायाखै बिदि जानानै थानाया बिदिनो 6-7 माससो जानानै थाबाय आरो बे गाज्रि खामानियाहाय गोदोनानै थादोंमोन 6-7 मासआ। दिनैहाय माने बेरखांफिनबाय आरो बियो, सोर हगारदों हगारनाया हगारबाय, ओमफ्राय लोगो दिगि बिदिनो लोगोआबोथ' जोबा सोरबा मोजां थायो सोरबा गाज्रि थायो, सोरबा लोगो सासेया बिदिनो हगारनाय जाहैबाय आरो बियो। बे गावसोरबो मुलि फानै बिदिनो लोगो मोनलायबाय, ज' जालायबाय, मोजां मोनफ्लांबाय, बिदिनो बेफोरबायदि खामानि जाफ्लांबाय आरो आइ आफामोन नोंसोरो एबार खनसेयाव निमाहा होदो। आं निमाहा बिबाय दिनै, हौवानि थाखाय आं दिनै नोंसिनाव निमाहा बिबाय। आइ आफामोन रायजो राजामोन अननानै प्लिज बेखौ नोंसोरो जेबो साजा दाहोसै एबार खेबावहाय। बिदिनो फिसा खैफोदाथ' बे लाबोबाय थायो, बुजिया सोमजियानो, गोसो गोथौ बुजिनायाबो बारा गैखाया। नोंसोरो मिथिखागौ रायजो राजामोन, नोंसोरो मिथिखागौहा बिनि रायलायनाय बिनि माबा कुइसनफोरखौहाय नोंसोरो मिथिखागौ माबायदि रायलायो, नोंसोरो मिथिखागौ। अननानै प्लिज बेखौ साजा दाहोसै आरो आं दिनै नोंसिनाव खेमा बिबाय आरो बेखौ जेबो साजा दाहोसै एबार खेबावहाय आरोना। गुरैयैनो नोंसोरो बेखौहाय मोजाङै दिनै न'सिम फैफिननो थाखाय नोंसोरो लामा होदो, जाहाथे हौवायाबो जेराव मेरावनो थांनानै दंहैयो, गोजानाव दंहैयो, बुजानो गिनानै माबोरै खालायजानो गिनानै बियो गिबाय थोथोर गिबाय आरोना रायजोबो, जाहाथे बेखौ जेबो दा खालामसै आरो अननानै प्लिज गथ' गथाय दं आंहाबो फिसा साथाम दङ गथ' गथाय दं, बेखौ मोजां फैफिननो होदो, जाहाथे साजा दाहोसै उनावहाय माबाफोर दायथ'सो खालायबावबाय बेखौ रोजा साजा होनो हागोन रायजोफोर। दिनै आं नोंसिनाव बेसेबां होननानै खेमा बिबाय रायजोफोर, अननानै प्लिज बेखौ मोजाङै मोजां फैफिननो होदो। फैयोब्लाबो बेखौहाय मोजाङै गावनि लास्ट साजाबो जानो हासिगौ, बियो बे इसोरनि लामा देखायनाय साजा होनाय जानो हागौ। एबार खेबावहाय रायजो राजाफ्राबो खेमा होदो, एबार खेबाव बुजिसिगोन बियो। खेमा होदोंबाबो खालायदो रायजोफोर, आइ आफामोन अनदो प्लिज। एबार खेबाव साजा दाहोसै मोजां